मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनो बेखौ नांथारगौ। खुलुमबाय बेंलाय नार्जारी इउटुबार चेनेलनिसिम। आंनि हिन्जावा 2021 नि सेप्तेम्बरनि 12 तारिख खालि खारदों आरो जेनेबा दिनैसिम जोंनाव खबर गैया, फन कन्टेक्ट गैया। जोंनोथ' मानसिखौ नांफिनगौ। दा जोङो दा न'खराव साब्रैल'सो थायो। बे जाबाय आंनि फिसाला, ओमफ्राय नैबे फिसाजो, नैबे आइ जाहैबाय। मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनो बेखौ नांथारगौ। जोंना आफा दंमोन, आफाया लोमजाना दङ। बे भिडिअखौ हरनाय जादों। मानसियाथ' जों खोनाखाबायबो माबाबायबो, मानसिया बेंगलरावनो दंहैयो होननानै मिथिनो मोनबाय आरो। मानसिखौथ' जोंनो नांफिनगौ। ओरै न'खराव खामानि दामानि मावग्राबो गैया। जोंहाथ' न'खराव दावराव दावसिथ' जायाखै। जाया। आं अरुणाचलाव थाहैदोंमोन बे समाव। ओरैनो अरुणाचलनिफ्राय सफैनाया सानथाम ना सानब्रै बेफोरबायदि जाफैदोंमोन। बिदिनो बुङोमोन आरो जेनेबा दावराव दावसिथ' जायाखै आरो आखाइबो होआ आङो। गावनि गोरोन्थिखौ नुनानै आं फंसे फंनै रायनाय जादों।